लोगोफोर नोंथांमोनखौ गासिखौबो जोंनि बे गुबुन मोनसे भिडिअ बरायहरनाय थाबाय दिनैनि भिडिअआ जेबो बिदि ब्लग दोङा जोंनावहाय आलासि फैदों बे आलासिखौ जोङो नोंथांमोननि गेजेराव सिनायथिनो सानदों मानो होनबाथाय आलासिया जोंना बुहुत बुरजा माने सानबाबो सानख'नो हाया बिनि थाखायनो नोंथांमोननो जोङो जोंनि आलासिखौ सिनायथिनोसै नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअखौ नायनो गोसो दंब्ला नायलांबाय थादो आलासिया खैजोन जायो साननो हायोब्ला नोंथांमोना साननानै कमेन्टआव खोन्थाहरब्लानो नायनाय लोगोफोर नायनाय आलासिफोरा इनै मान खाथियाव फैदों ब्रुं फैना ब्रे जोना होबा आंखो मा जागोन लोगोफोर नायनाय ए सम थाखाय नायनाय बाबा आङो एकदम माबा मा होनो आलमारि गाबारे माबासायाव मा होनो इखो तक्ता बन उफाय गैया दा आंखो फैनाय जोगोन नामा नायनो र' आलासिफोरा नायनायाव एसे उन्दुदो आयु हाबा बनथाव बाथावनो मा ओरै अननोसो ओंखारसोबायहाय आङो आयु हाबाखौ बहा फज'नो आङो बिसोरखौ फज'नो सियारानो थोआखैबा डिस्टार्बसो मोनबाय नामासै बिसोरलाय एफा हराव आं उन्दुनो दायो इसोरनो होगोन दे नोंसोर उन्दुना थादे आलासिफोर दे नोंसोरो अनलायलायनानै थाबाय थादे